गुसुङैनो नोंथांमोननो मोनसे गोनांथार आपडेट होनो होननानै सानदों। एप्रिलावनो माबानायनि बाथ्रामोन बेबायदि वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय हाबाफारि लानायनि बाथ्रामोन। जेब्ला जों बेखौ सरसा खालामलायबाय थायो सावरायलायबाय थायो बे समावनो जा गिबि मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनि बे डिसिसनफोरखौ एसे सावरायलायनायफोरखौ खोनानानै बिथाङा सानबाय जे बिथाङा बे डिसिसन लाबाय जे बिहुखौ खालामग्रोनोसै। बेनिखायनो 2023 बैसागु फोरबो बे बिहुखौ बिथाङा गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव खालामनो थाखाय गिबि हाबाफारि लाबाय। गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि थाखाय जोङो नुबाय आसाम जोंनि स्टेटनिफ्राय बिहुखौ अलरेडि रिप्रेजेन्ट खालामनानै बिथांमोना गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड टाइटेलखौ लाबाय। दा बे आरम्भ जादोंमोन जोंहा ISPL आव जे 500 सामथिं माने बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंदोंमोन। बेनि उनावनो लोगो लोगो आसाम स्टेटआ ओरैबायदि कनसियास मालाय बिथांमोना लोगो लोगो बे जितु बारे बारे हाइलाइट जाबाय थानायखौ नुनानै बिथांमोना बिहुखौहाय गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव दैखांनो थाखाय थाग थियारि खालामनानै समखौ गारालाबासिनो ओरैबायदि थाब बिथांमोना रिप्रेजेन्ट खालामनानै बे टाइटेलखौ लाबाय। दा बेनिया जोंना बेखौ नुनानै मोनसे रायलायसोनाय गुदुं बादां बेबायदि गोबां जाबाय। मानो बिहुल' जानांगौ होननानै ना जोंनि बर'नि बागुरुम्बाया बहा थांखो। दा थिगानो बेखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय हुलुस थुलुस जोंनि BTC आवहाय साननैसो गोबां मा बुंगोन दा बेखौ एडभार्टाइजमेन्टखौनो बुंनांसिगोन ना दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा माखासे प्रिपेरेसन खालामनायनि ज' बुथुमनानै लाबोनानै मोसाहोनाय साननैसो हाबाफारिबो नुबाय। दानिया मा जाखो फैयै फैयै सानबाय दे एबार जासिगोन नैथि खेबावबाबो जोङो बेखौ टाइटेलखौ ब्रेक खालायफिननो हागोन। दा झुमुर डेन्सखौहाय अलरेडि मैया पारफर्म खालामलांबाय बिथांमोनाबो मोनसे रिप्रेजेन्ट खालामबाय बेखौ फुरा दा हाइलाइट जागासिनो दं। दानिया जोंना गबिन्द बसुमतारी सार डेपुटि CM बिथाङा बुंदों जे नभेम्बर बा अक्ट'बर दाननि खोथा बुंलांदोंनो आरो जोंनि BTC गभर्नमेन्टआ जितु बेखौ जोंनो खुंगोन होननानै बुंदोंमोन जों बेखौ दिन्थिफुंगोन होननानै बिथांमोना बुंनाया बाथ्राफोरा दिनै हास'नाय नङा हास्लाबनाय नङा होनना बाथ्राया बोरैहाय फैखो। दा बेनो खुगायावल' दंसै जोंना जाखिनि मावनांगौ खुगायावल' दंसै प्रेक्टिकेलि गैला। सोनारनायावनो दिन थांसिगोन आरो गुबुनखौ बाख्नायनायावनो दिन थांसिगोन। बिहु जालांबाय नो अबजेक्शन झुमुर जालांबाय बुंनो गोनाङानो गैला 200 बोसोरनिबो बांसिन बिथांमोना बेयाव थादों जितु थागिबि दे मानिबाय गनायबाय जाहाबो बुंनो गोनांगौ गैया। नाथाय नोंथांनि जोंनि अस्तित्वआ बहा डेपुटि सार बिथांनावसो सोंनो लुबैयो दा जोंनि अस्तित्वआ बहा। दिनै जोंनि मोनसे काउन्सिल थासेयावबो मोनसे गावखुंथाय गोहो मोनसे जोंनि सिस्टेम थासेयाव जुदि जोङो बेखिनिखौ खुंनो हायाबा अब्ला झुमुरखौ फाथिनो थाखाय बिथांमोना मा दं। नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो नैबेनि फारसे मा बुंनो सानो। खुगायावल' दंसै नाथाय प्रेक्टिकेलि जोंहा एख' गैला बे खोथाया नंगौना नंखाय। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय। बेनिफ्राय सेकेन्ड टाइमाव जोंनि बागुरुम्बाखौ खालामनो गोनांमोन खिन्थु जोंहा किसुमान प्रिपेरेसन एसे जोंहाबो प्रिपेयार खालामजोबनो हायाखिसै। बेनिखायनो असम सरकारनिफ्राय नैबे माबाखौ झुमुरखौ गाबोन लादों। बेनिफ्राय हयथ' अक्ट'बर बा नभेम्बराव बागुरुम्बाखौ लाहैनायनि बाथ्राखौ सावरायबाय जादों। बेनिखायनो जोंहा आगाब हिसाबाबो जों खोब बारा माबा मोनाखै जिहेतु आदिबासियाबो जोंनि आसामनि थागिबि हिसाबै 200 years बिथांमोना आसामाव दंफैयो साहा बागान खुलिजेननायनिफ्राय साहा बागानाव खामानि मावनायनि बे 200 yearsनि हिस्ट्रिजों लोगोसे बिथांमोननि सिनायथि बिथांमोननि हारिमुखौ बुहुमाव फोसावनायनि गोनांथिखौ जा गिबि मन्थ्रि बिथाङा साननानै बेखौ लाबोबाय। जोंहा बेयाव मेगन सानांगौबा बाजानांगौ जेबो बाथ्रा गैया। बिथांमोनाबो जिहेतु आसामनिनो मानसि जाबाय आसामनि थागिबिखौनो बुंनांगोन जिहेतु 200 years बिथांमोना बेयाव दं। बेनिखायनो बिथांमोनाबो गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै गावसोरनि एक्जिस्टेन्स गावसोरनि कालसारखौ फोरमायनायनि जि खाबु बेखौ खाबुखौ गिबि मन्थ्रिया होदों। बेखौ जों बरायदों। बर'नि जितु बागुरुम्बा बेयो
नभेम्बर बा अक्ट'बर जागोन बेनि थाखाय जों दा बिटिसि सरकारनिफ्रायबो बेखौ प्रिपेरेसनखौ खालामबाय थादों जिहेतु बेयाव जोंहा गोबां रां रुफा नांगौ जायो बेयाव बिटिसि सरकारा हारसिङै बेखौ खुंनो हानाया सम्भब नङा बेनिखायनो जों असम सरकारनिफ्रायबो बेखौ मदद खालामनांगोन आरो बेनिखायनो दिनै असम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जिहेतु अक्ट'बर बा नभेम्बराव बेखौ पार्टि होनायनि खोथा जों नेनोसै